सना गान होदो जेरै ना मेकआप आर्टिस्ट जागोन नामा नोंलाय मेकआप आर्टिस्ट जागोन बे रेडी एक्शन सोलाय आङो बेखौनो गानगोन नङा इनो गान फार्स्ट बिमा आंथो राय नोंलाय हायना इखौलाय आरो इनो खोले गायल' रेस दाउखौ लांगोन नोंना बाहायले मा हाय होनलाय बिदाया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय दा लोगोफोर माने जों दिनै शुटिं खालामनो नागिरदोंमोन आरो लोगोफोर प्लेनिंआनो एकदम बरबाद जानो हाबाय जोंना दिनै स्पइल जालांबाय प्लेनिंआ अखा हानानै माने शुटिंखौनो खालामनो हादिया जों लोगोफोर दा टाइमाथ' बारबाय शुटिं खालामनो हाला गावजोंबो फैदोंमोन शुटिं खालामनो नाथाय शुटिं खालामनो हादिया दा जोङो रिल्सफोरखौनो बानायनो सानबाय आरो लोगोफोर नै दाब्लिया देलायहरलाय ओंखारबाय कैनि सासेया हनै शुटिं खालामनो मोनदिया ओरैनो बेकारखा अखा हानानै सेस बरबाद खालामबाय जोंखौ लोगोफोर बिउटिफुल फ्लावार दाब्लि धुरि बिनानावा हनै मालाय सना गान होदो जेरै ना मेकआप आर्टिस्ट जागोन नामा नोंलाय मेकआप आर्टिस्ट जागोन बे बिब'खौ देलायहोदों गोसो गैथ्रा आं दिनै लोमजासारदों गगा मोनदों लोगोफोर माथोनो गोसो गैया रायज्लायनो गोसो गैया रायज्लायनांगोन मानो रायज्लाया जानो इबो खालामो मा खालामगोन भिडिअ शर्टस नंगा मनिका देलाय दं दे देलाय गावजों थागोन आङो गावजों लोगोफोर नायदो लकेसनखौ जों बहा फैदों दा समायना दैमा खाथियाव फैदों भिडिअ लानो लोगोफोर जा साफा नुदों हनै जायगाखौ वेनि मायाव बासमोन मायाव आइ दासो थाङोमोन ओमफ्राय ओरै आइ थिनायाव ओरै थांग्रा लामा सिदा खालामो लोगोफोर नैया फैलायबाय शुटिं खालामनो जा बार फैदों लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दा शुटिंखौ नोंथांमोना गासिखौबो शेयार खालामगोन आरो लोगोसे दिनैनि शुटिंआ दाब्लिनाव लोगोफोर माने दाब्लिनि चेनेलनि थाखाय खालामदों आरो जों शुटिं नोंथांमोना गोदान मोनसे कनसेप्टआव स्ट'रियाव नुनो मोनगोन जोंखौ लोगोफोर गोदान केरेक्टार अन्नानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आंखौ सापर्ट खालाम नोंथांमोनाथ' आंखौ आगोलाव सापर्ट खालामखादोंमोन नालाय ओमफ्राय आंसो गारना दोन्दोंमोन नालाय ओमफ्रायो अफ जाना दंथ'यो आरोना आंनि चेनेला ओमफ्रायो नोंथांमोना दा सापर्ट खालामफिनदो नायफिनदो शेयार खालामदो आरोना लोगोफोर स' लोगोफोर साननैनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन गोदान केरेक्टार आरो लोगोफोर स' नोंथांमोना नायबानो जाबाय नामा लोगोफोर माथो दाबो सफैला बिलाय आंखौसो नेबाय थायो बे सानफ्रोमबो सोमखोर आंना एसे लेट जाबाय आइ एम सरि दे एक्सन सोमखोर आइया आंखौ हाबा हरानो हाबा हरा होमबा नोंखौ बुरै खालामना लाखिसिगोन नामा आया नङा बिदि नङा हाबाखौलाय खालामना होगोन नाथाय खोरजियासो लाखियोनो खोरजिया होमबा आं खोरजियासो जानोसै औ खोरजियासो लाखिनांगौ लोगोफोर शुटिं खालाम बिराद मेंबाय नैया सासेया दिनै मा केरेक्टार जादों बोरायनि केरेक्टार लादों दाब्लिनि हौवा बै हाम्फेनि हौवा बियो खोरजियासो बिबो खोरजिया थाफायनाय बोराय बिनि उनाव बिजामादैखौबो खोरजिया लाखिगोन आरो बियो नैया फिसा जाबिना
हायना फिसाजो बिनो गोरजिया ओमफ्राय जागोन बामबुलायानो गोरजिया जागोन लोगोफोर ini asamnya थांथारनांगोन गोरजिया थाथारनांगोन नामा उरिं दखान जायाखै बाय सायाव थिखां दख'नाखौ ओमफ्राय आंनिफ्राय बायदोंना नैबे बोराय हामफेनि हौवा हामफे बोराय मा नाम नोंनिया आं मिथिया गावदो मा नाम आंनि नामा नामखौ होथ'वाखै है आं नाम होथ'बाबो जागोन लोगोफोर दिनै जा सान्दुंना जोङो सान्दुङाव शुटिं खालामना फैबाय ओइ खैनिदा स्लाबबावो बाहायले मा मा हाय होनलाय हाय hello how are you action 갑자기 아이 있냐 네 파이 ai मा जालायखो नोंहालाय थाउनाव थांनो नांफादांनिया 난돌 बाहाय नांफादांगोन मोनदां 네 थांबाव 하이핀 मा जालायखो नोंहालाय 네 ready action ai मा जालायखो नोंहालाय थाउनाव थांनो ai 라이렌 쓰대 action ai मा जालायखो नोंहालाय बहा नोंहालायखो देलाय मालायनो थाउनाव थांनो ai सानफ्रोमबो टाउनाव थाबाय थायो नामा नोंहा action लोगो सासे लोगो हमदों ai सानफ्रोमबो टाउनाव लोगो हमनो थाबाय थायो नोङो सोर लोगो बियो लाबोलाय आंनो नायनो दाउलाना दाउजो आंबो नायनो दाउलायो होनना बुंनाया दाउलायो ने मा मा 어 너아예 다우주스 액션 난 나라고 네 액션รอบๆนั่นแหละ 대박 네 요즘 배 하나 나네 มาหมดเลย 많은 래 웨이팅 능래 증하니 มาได้ไหมไข่ 어 아야 하이나이 그블래 어 사실로 피자 듣고는 네 레디 액션 อย่าบ้า너그 맥혀가 그거 도미닉스 민족 같다 네 레디자 안 테라이는 아이 쿨라이 하이나이 그 하이나이 어 어이 비마 많은 래 웨이팅은 하이나이 그 사실로 피자 듣고는 네 레디 액션 비마 안 테라이는 아이 나이 쿨라이 왜 이렇게 래ไก่ลงเลย 어 마카오강래ในจริงแล้วมันได้หนู 어 깨나 กาบอกเขาไม่ได้ทักกันนั่งกันนะ 어 네 액션 มียังมีท่าไข่ปะแหละ 잘하는 수다 레거퍼니야 슈팅 칼람네 미니바이 타바이다나봐 맞아 그 เวลาเดินเลย 또 남자야 네 액션 มีมาปังตระก็เสียงหน้าหนึ่งเลยสิริธานังอ่ะผู้ใครผู้ใดผู้ 뺏어 나고 그런데 아콘 붕소는 그 ไม่ใช่ตะคุกันนี่อย่างเมื่อกี้ 온토 너는 붕나이 되면이 네 액션 มีมาปังตระก็เสียงหน้าหนึ่งเลยเรื่องสัตว์เต่าคุณหลังบ้านหนึ่งเนี้ย 능냐마 뺏어 나고 그 능나 อันหนึ่งเนี้ยนะหนึ่งนะ 능나 액션 เอ้ยทำเป็ดสิริธาดื้อเปิดข้างนั่งเลี้ยทำเป็ดเสร็จพัดพี่บุรีอ่ะ 물이 บุรีเชิญไปไก่เรือ 아능냐고 도이 봐봐 상대 뭐라 항네 상대 파트야 나가성남 마그 뭐라 항 뭐라 항든 상대 능내 후기야 네 ready action อังเด็กเคยทางมาเล่นกันเล่นกันทำทันนึงอ่ะมาบ้าที่ก็บุกเคลสบุกนั่งอ่ะชอนละข้าวมันมันชิ้นมือจะมอบยังปีหัวคือส่วนนี้ค่ะโลสบายปี
बे खलखौ जाना लाबाय आङो स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बे शर्ट मुभिखौ नायाखैब्ला अननानै नायबानो जाबाय मुभिनि मुङा गोरजिया बिजामादै दाब्लिनि चेनेलाव नुगोन नोंथांमोना दाब्लिनि चेनेलनि मुङानो जाबाय दाब्लि बर' आरो न' लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय अननानै भिडिअफोरखौ शेयार खालामना हो आरो लोगोफोर बे आंनि सेकेन्ड चेनेल अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' दिनैनि थाखाय दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन